सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दाखालि 1 डिसेम्बरनिफ्राय मपेड आरो इ-रिक्शा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दंमोन। दिनै बेखौनो एप्लाइ खालामनो दिन्थिगोन आं। जाय बिथांमोना इ-रिक्शा नङाबा मपेडखौ एप्लाइ खालामनो गोसो दं बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो जाबाय। अब्लानो माबोरै एप्लाइ खालामो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे बेल घन्टिखौबो थुना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोबा नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। आरो लोगो दोगोफोरनोबो एबा न'नि मानसिफोरनो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे जायनो गोनांथि दङ बिथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना मिन्थिना लानांगोन डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौ। बेखौ एप्लाइ खालामनाय समाव बेखौ सिगांनो बानायनानै लाखानांगोन। जुदि नोंथांमोन डकुमेन्ट्सआबो पिडिएफनि बानायनांगौ। जाय बिथांमोना पिडिएफ बानायनो रोङा, डकुमेन्ट्सखौ पिडिएफ बानायनो रोङा बिथांमोना आं दाखालि बावैसो मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन। बे भिडिअनि लिंकखौ आं गोजौनि आइ बाटनाव होना होगोन, नङाबा भिडिअ जोबखांनायनि उनाव इन स्क्रिनावबो होना होगोन आरो डिसक्रिपसनावबो थागोन बेनि लिंकआ। नोंथांमोना बेखौ डकुमेन्ट्सखौ माबोरै पिडिएफ बानायो बेखौ बानायग्रोनानै लाबानो जाबाय। बिनि उनावहाय एप्लाइ खालाय, नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। सिगां बे भिडिअखौ नायजोबदो, उनावहाय डकुमेन्ट्सखौ माबोरै पिडिएफ बानायो बेखौ इन स्क्रिनाव थांनानै नायबानो जाबाय। बिनि उनाव एप्लाइ खालामबानो जाबाय। फै दाना जागायजेननोसै। आं मबाइलनि नैबे क्रम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खेवनानै लानो हागोन। ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै, नै linguisticminority.in। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। ओमफ्राय फार्स्ट पेजाव फैनानै गोजौनियावनो होनोसै नै linguisticminority.in। ओमफ्राय बाव फैनानै नैबे 3 डटआव थांनानै नोंथांमोना आंनि बायदि गुवार नायनो लुगैदोंबा नैबे डेस्कटप साइडखौ टिक खालामना होबानो जाबाय जाहाथे बेबायदि गुवार नुयो कम्पिउटारनि बायदि स्क्रिना। ओमफ्राय नैबेखौ नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना नै गाइडलाइनखौ। भिडिअ पज खालामनानै फरायबानो जाबाय नोंथांमोना। आं बेखौ फरायबाय थाला, नङाबा गोबाव जागोन। नैबे 25निफ्राय 50 बोसोरनि गेजेराव एप्लाइ खालामनांगौनो। ओमफ्राय नो फी इज रिक्वायर्ड फर अनलाइन रेजिस्ट्रेसन, फैसा नाङा। ओमफ्राय इ-रिक्शा आरो मपेड नै बेखौ नायनानै लादो। भिडिअ पज खालामनानै फरायबानो जाबाय नोंथांमोना नै गाइडलाइनखौ। ओमफ्राय बिनि उनावहाय नै एप्लिकेसन फर्म फिलआपआव सोना होनोसै। ओमफ्राय नैबाव थिटआव सेरनानै नै मोननै दं, मोनसे मपेड मोनसे इ-रिक्शा। जाय बिथांमोना माखौ एप्लाइ खालामो बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। आंनि बेलायाव नैबे इ-रिक्शाखौ सेलेक्ट खालामबाय आङो। आं बेखौ एप्लाइ खालामगोन। दाना नैबाव केन्डिडेटनि नाम, नैबाव बिफानि नाम फादार नेम नङाबा गार्डेननि जिखुनु जाया हाबा जानाय बा फिसायनि नाम होबानो जाबाय। नैबाव मबाइल नाम्बार, नै SMS उइल बि सेन्ड होनदों, SMS हरगोननो। ओमफ्राय नैबाव मेल फिमेल सेलेक्ट खालामबानो जाबाय। बाव भिलेज लिरदो, बाव पस्ट अफिस लिरदो, इजि गोजाखा। ओमफ्राय पुलिस स्टेसन स्टेट सेलेक्ट खालामबानो जाबाय, बाव ओंखारखागोन। बाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबानो जाबाय, बाव ओंखारखागोन। ओमफ्राय नैबाव पिन नाम्बार, ओमफ्राय डेट अफ बार्थ बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय आधार नाम्बार फिलआप खालामना होदो। ओमफ्राय बेयाव बेसेबां फरायनाय क्वालिफिकेसन बेखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय जुदि बाव गैयाबा नैबाव लिरदेरना होनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय गाहायाव फैनानै नै रिलिजनाव मोनसेल' नै हिन्दुइज्म, माने हिन्दुफोराल' एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। ओमफ्राय नैबाव कमिउनिटि ओंखारगोन, नै मोनथाम दङ। जोंनि बर'फोरा नैबे आदार्सआव होनांगोन। ओमफ्राय नैबाव लिरनानै होनांगोन। ओमफ्राय नैबाव एजआ बेसेबां जादों दा ओंखारजोबगोन। ओमफ्राय फेमिलि इनकाम, जायना बोसोराव 3 लाखनि बारा इनकाम जायो बे एप्लाइ खालामनो मोनानो। ओमफ्राय नैबाव नै बे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायावनो नै 500 केबिनि गाहायाव जानांगौ, माने 500 केबिनिया जागोन। बिनि बाराबाथाय जानाय नंला। बाव PDF फाइल नांगौ नै बेबो। जों बे PDF फाइलखौ माबोरै बानायो बिनि लिंकखौ आं होखाबाय बेयाव आइ बाटनाव, नङाबा बे इन स्क्रिनावबो मोनगोन। बेखौ नायनानै लाबानो जाबाय जाय रोङा। ओमफ्राय नैबाव भटार ID नङाबा पेन कार्ड, ओमफ्राय नैबाव ड्राइभिं लाइसेन्सआ नांथारगोन। आं दाना फिलआप खालामनोसै। नै आं फर्मखौ फिलआप खालामखांबाय। बेखौ नायै नायै सेलेक्ट खालामदो। अबेबा लिरनांगौ, अबेबा सेलेक्ट खालामनांगौ।
नायै नायै गावबा गावनिखौ आं ब्लार खालामना होबाय प्राइभेसिनि थाखाय। ओमफ्राय दाना नै आपल'ड खालामनांगौ डकुमेन्ट्स सिगां बानायना लाखानांगौ। ओमफ्राय बिनि उनाव सेलेक्ट खालामदो। आं आधार कार्डखौ सेलेक्ट खालामनोसै। फट' एन्ड भिडिअ सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय बबे फाइलाव दोन्दोंमोन बेखौ नागिरनानै लादो। ओमफ्राय फार्स्टआव आधार कार्डमोन, आधार कार्ड जाबाय। बिनि उनाव दाना भटार कार्ड, फट' एन्ड भिडिअ, बिनि उनाव ड्राइभिं लाइसेन्स। फार्स्टआवल' सेलेक्ट खालामनानै लानांगौ, बिनि उनावनो गावनो हारसिङै थांजोबखायो। जाजोब्बाय, नै गासैबो कमप्लिट जाजोब्बाय आपल'ड माबानाया फिलआप खालायनाया। बिनि उनाव नैबाव साबमिटआव होना होनोसै। अटिपिआ नैबेनो, नै बे मेसेज फैनायानो। मबाइलाव अटिपि फैया, बेनो अटिपि, बेखौनो लिरनानै दोन। बिनि उनाव फिलआप खालामबानो जाबाय। ओमफ्राय बे स्क्रिनाव देखायखागोन, बेखौ नायनानै लिरनानै दोनबानो जाबाय। बिनि उनाव फिलआप खालामबानो जाबाय। दाना बिनि उनावहाय नैबे भेरिफाइआव होनोसै। नैबे डकुमेन्ट्स ओंखारदों, नैबे डकुमेन्ट्सआ जामारदोंना जामाराखै नायनोबो हागोन। डकुमेन्ट्सआ उल्टां फाल्टां जादों ना मादों बेखौ नायफिननो हागोन। बिनि उनावहाय अटिपि मोनदोंबा नैबेखौ भेरिफाइ खालामदो। नै बिदिनो अटिपि भेरिफाइ साक्सेसफुलि जागोन होनबाथाय जाबाय। नै अकेआव सेरना होबाय आङो। ओमफ्राय नैबे मोनबाय, नै माबायाबो रिसिप्टआबो। ओमफ्राय डाइरेक्ट पिडिएफ सेभ खालामनाय अपसन ओंखारखायो नै। ओमफ्राय बेखौ बे पिडिएफखौ सेभ खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय दाना बबे फल्डाराव दोनो बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। आं नैबाव दोननोसै, दानाव सोना होनोसै। नैबेनो, नै पिडिएफआ बेबायदिनो। जाबाय बिदिबा नोंथांमोनाबो बानायनो रोंसिगोन जानांगौ भिडिअखौ नायखांनायनि उनाव। माबाफोर जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय, आं रिप्लाय होनो नाजागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।